आं बेसे लेलाय लेलाय सैबावलायनानै ओंखामजों जानो खहामासै खामानि मावनायावबो आदालै आं नायस्राहरनायसै नोंखौ नुबाय बिदाखौबो खुलुमबाय लोगोफोर अब्ला गोबावनि उनाव दिनै आङो मोनसे अनसुंथाइ बिनाय भिडिअखौ बानायबावबाय बेयो जोंनि साखाथियावनो बेनिखाय आं न'निफ्राय ओंखारबाय कारजों थांनायसै खाथिब्लाबो कारजों थांनायसै माने बिराद गरम नालाय बोथोराथ' बुंनांखाया दा बेनिखाय मोनसे खैफोदनाव गोग्लैनाय बर' न'खरावहाय आङो थांगासिनो दं दे लोगोफोर दा थांदिनि गारियाव ओरैबायदि लेथ्रा जाबोदों नै मैया बङाइयाव थांनानैहाय दा थांनि Let's go. अब्ला लोगोफोर ओंखारबोबाय न'निफ्राय हारसिङै ओमफ्राय लामा ससेनिफ्राय आदा कर्नेलुस थांफागोन माने बिथाङानो कन्टेक्ट खालामदों आंखौ बे न'खरसिम थांनो थाखाय आरो हेफाजाब होनो थाखाय गोबावनि उनाव बेबायदिनो मोनसे अनसुंथाइ बिनाय भिडिअ आं लाबोदों लोगोफोर बेनिखायनो एसे हेफाजाब होदो दा गैयि न'खर नोंथांमोननिफ्राय गोबां नाङा जा एसे हायो 10-20 थाखाब्लाबो नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों हरनो हागोन बेनिफ्राय मेन रडना मोजांसै नै आनन्द टु बागमारा रड बियो मेन रड बिराद मोजांसै अब्ला फैयै फैयै आदा कर्नेलुसखौ दैखांबाय आं नै गारियाव दङसै औ थारमाने आदा कर्नेलुसानो बिथाङा माने अननायजों आरो जायगानि हिसाबैहाय जगाजग खालामनानै होदों दा बेनिखाय जों बयबो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ दा निदानाथ' गोसो जानानै जाया खैफोदना गोसो जानानै जाया सोरनिबा सोरनिबा खाफालाव बेबायदिनो जायो जाहैबाय अब्ला जों सानैजों फैयै फैयैहाय दा बिथांमोननि गामि मोनहां जाबाय बे गामियाखौ होनो जाहैबाय बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिथा VCDCनि सिङाव थानाय खनसायगुरि गामि दा बियो गोजाम मोनसे बर' गामि गयबारि ग्रोम ग्रोम बेबायदिनो जायफोरहा दंजायो गैयिफ्रा सोरबा बायदिहा खाफाल गाज्रि बेफोरबायदिनो निदान हादान जानानै होनानै गोबां खहा जायो दा बे आसाममाला रड जेनाखि सापागुरि टु मालिबिथा दा बे अबस्थानि साहाजों खोगासिनो दं बानायगासिनो दं आरो नै बेयो माब्ला हायो बेखौनो नेनानै दं जोंनि ओरैनि मानसिफ्रा अब्ला लोगोफोर आङो मोनफैबाय बे दुखुथिया मोनसे बर' न'खराव जायनि न'खरनि गिरिनि मुङा रेनजेन बसुमतारी आरो बिनिनो असे फिसाला सुजुलां बसुमतारीयानो बे खैफोदनाव गोग्लैनानै दं देहानि जोबोद उसुबिदायावहाय गोग्लैनानै दङ अब्ला लोगोफोर आं बिथांमोननि माखासे जाथायखौहाय माने सिगांनिफ्राय माब्रै जाया बेखौहाय नोंथांमोननो मिथिहोग्रोनि माब्रैहाय दिनैहाय एसेबां अलखदाव गोग्लैनो गोनां जादों नैबे मोनसे बर' न'खरा दा नैबेनो जाहैबाय आनै बेनिफ्राय बै जाहैबाय बै सुजुलां बाबुनि बिब' आरो नैबे नानिया ओमफ्राय नैबे आनैया जाहैबाय दुखुथिया बिमा दा जाया माने गोसोखांनानैल' थानो गोनां जायो नुहैयाबो जोथोनबो लाहैनो मोना मानो होनोब्ला बिथांमोननि न'खरा एसेबां गैयि जानायलाय गाव गावनि न'खरखौहाय बोखांनो डेभेलप खालामनो रां आरजिनो थाखायहाय गाव गावनि असे न'खरखौ असे जायगाखौ असे सुबुंफोरखौ आंगो मानसिफोरखौहाय नागारलांनानैहाय गुबुन स्टेट कर्नाटका स्टेटनि बेंगालर सिटियावहाय खामानि मावनो दंहैयो बे खामानि मावनो थाहैनाय समावनो बिथांमोना नैबे जाथाया जायो दा बिथांमोननि न'खरावहाय गथ' गथाय गोबां हौवासाफोर साबसे होनदों आनै हौवासाफोर साबा ओमफ्राय हिनजावसा सासे नैबे नानि ओमफ्राय दा फिसालाफ्रा महाय महाय दङ जों दंहैजोबोमोन बे सासेल' दं नै बे सासेल' न'आव दं साब्रै औ ओमफ्राय जरस बेरस साब्रै ओमफ्राय बिफाजों साबा दंहैयो ए साबा दंहैखायो हजोंहाय बेंगालरावनो ओमफ्राय दा जायहा बेमार जादों बियो बयनिफ्राय गोलैसिनि खरसा आमायाबो बा न'खरनि गार्जेन बिथाङाबो बेंगालरावनो दंबाय थाहैयो जानाया बेमारा मा जाजेनामोन माबायदि एपेन्डिक्स जाग्रोदोंमोन बेखौ जानानै बेखौ हामनानै आरो अपारेसन जानानै सानथाम सप्तासे थानानै आराम जानानै ओमफ्राय आरो उदैयावहाय मैला गनानै उदैया इनि हारसिं फ्रास जानानै ओमफ्राय बेखौ थानो हायैनि उदै सानायखौ नायनानै थानो हायैनि लांफिननानै सिकित्सा खालामनायाव मोनबाय उदैनि बेमाराखौ मोनफिननानै नै बेवहाय अपारेसन आरो डाबल खालामबावगौ जाबाय उदैयाव मैला मोननानै गाराय मोननानै ओमफ्राय बिनि बिबुखौहाय नायनानै आरो हास'फिननांगौ जाबाय डाबल खामानि खनथाम एपेन्डिक्सखौहाय माने हानानै गारनो गोनां जादोंनो नोंथांमोना स्क्रिनाव दिन्थिदों नैबे बुस्थुखौहाय अपारेसन खालामनानै गारदोंमोननो बेखौ बेंगालराव गारदोंमोन लाबोखाखै हानो हाखासै लाबोनो बेनि अपारेसना जोबखांनायनि उनावहाय सप्तासेनि उनावहाय माने बे
मा होनो सिलानिया गोबोरदों ओमफ्राय मैला गदों जानानै उदै सानानै आइखां बेखां जानानै थांफिननो हादों बेखौनो रोखोम बिदानि जायगासिम ओमफ्राय बिदाया हस्पिटालाव लानानै दिन्थिहैफांबावबाय अपारेशन खालामखांनायनि उनावहाय माने बिबुआवहाय इनफेक्शन जादों जाहैबाय दा बिबुआव इनफेक्शन जानानै बिबुआ डेमेज जानानैहाय ससे बिबुखौ गारनो गोनां जादोंनो नाय नोंथांमोननो आं स्क्रिनाव दिन्थिदों बे बिबुखौहाय बा नैबे पार्टखौहाय बिथांमोना हास'नानै गारनो गोनां जादों दा गारनानै दा बेबायदिनो ट्रिटमेन्ट लागासिनो दं दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो दा बिथांमोनहा न'खराव गैजायिखाय माबा न'खराव अबस्था एसेबां मोजां नङिखाय बिथांमोना खामानि मावनोसो बाहेरायाव दंहैयो बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो जे नैबे आमाइ आनैमोनहा माने न'खरावहाय अबस्थाया मोजां नंखाया दा बिनिफ्राय दा बेवहाय गोबां खरसा जाबाय खरसा जागासिनो दं जा एसे दङमोन बेजोंहाय सिकित्सा खालामबाय जा एसे हा हु दंमोन बेखौ फानबाय बेनिफ्राय दा गोबां आरोबाव रांनि गोनांथि जानानै दंबावो जायखौहाय बिथांमोना माने हास'वा जानानै दं नैबे न'खरा दा बेनिखायनो नोंथांमोनखौहाय खावलायनाया बेनो खोथाजों रायलायहरनो फिसालाया दुखु गोनां गाबहरनो नायहैगौ नंलाबो नुहैया आयै दाखालिबो आंखौ नायहरदो होनबाय ओमफ्राय एकदम गोसोआनो गाबग्लिबाय आंबो नायनो हाया माब्रै नुहैबावनाय फिसा नोंखौलाय आंलाय एफा गोजान सोर लानानै दिन्थिहैबावनाय होननानै आंबो गाबनोबा ओंखारखाबाय आरो दुखु नांथाव माबाय आदालै आं नायस्राहरनायसै नोंखौ नुबाय बिदाखौबो आदा दे नायस्राहरनायसै मबाइलजोंहाय होननानै बुंबाय ओमफ्राय हरसेनो आंखौ डाक्टाराव सोनायसैलै होननानैबो गाबबाय आरो जोंहा बिदा फंबाय सानै दा बेबायदिनो जोंनि सासे बर' गथ' जायनि मुङा सुजुलां बसुमतारी दा बिथाङा दङ दा ट्रिटमेन्ट लागासिनो दङ जाहैबाय बेंगलरनि हस्पिटालाव जायनि मुङानो जाहैबाय डक्टर कारुनाकारा नागारा जेगवाड़ा होननाय माल्टि स्पेशलिटी हस्पिटालावहाय ट्रिटमेन्टखौ लानानैहाय दंबाय थायो दा माब्ला मोजां जागोन माब्ला रिलिज जागोन बिनि खुनु खबरथ' दा गैथ'वा दा माने स्पेशल ट्रिटमेन्ट लाबाय थानो गोनां जादों नाथाय बे समावनो बिथांमोनहा माने राङा सौहैयाखै थोजासे गैले रां गैले दा बिनिखाय गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनावहाय नैबे दुखुथिया बर' न'खरा खावलायदों नैबे भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना आंनि मोखांखौ नायालासे नैबे दुखुथिया बर' बिमानि गोसोनि गाबनाय बे न'खरनि दुखुथिया गासैखौ नोजोर बोनानै नोंथांमोना हेफाजाब होगोन आं बेखौ मिजिंथिदों दा नोंथांमोननि जा एसे थाइबा 10 थाखा 20 थाखा जा एसे हरो बेफोरनो गिदिर हेफाजाब जाफैगोन बिथांमोननि थाखाय फिसानि थाखाय हालाय हाफा माहाय मोनगोन माहाय मोना आङो खावलायदों रायजो राजाखौ बे फिसाया बे हस्पिटालनिफ्राय गफिनो राहा मोननो हानाय आं थाइसे थाइनैब्लाबो रायजो राजानि खरसा खालामबाय फिसानि जिउआ माबोरै न' फारसे आवगायबोनो हाफिनगोन देहाफोरखौ माबोरै फाहामथाय मोनफिननो हागोन आंनि फिसानि गोबां दुखु खस्थ' सैनांनायखौ आं बिसि मोनावबो गाबनो ओंखारबाय खोनासंनानै बेसे आयै आं माबोरै जाबावगोन नुबाय फिसाया आयै आंबो माबोरै राहा हरफिननो हागोन नोङो आं सासे बिमा जानानै नोंनि थाखाय आं जिउ बायख'नो थाखाय जेबो राहा गैया होननानै बेसे मियाबो बुंबाय आयै आं बेसे लेलाय सैबावलायनानै ओंखामजों जानो खहामासै खामानि मावनायावबो दानोसै आयै आंनि उदैया माबोरै जागोन आं नुवाखसै आं नायनो लुबैब्लाबो नुवाखसै नोंसोरखौ होननानै गाबबाय आंबो खामानि मावनायाव बिफाया होनदोंमोन ओंखाम दौनायसै आं एसे होननानै दा नोंथांमोना बे अननाय एबा अनसुंथाइखौ हरनो थाखाय स्क्रिनाव नुनाय एकाउन्ट नाम्बार नङाब्ला बे स्केनार फनपे गुगोल पे नाम्बार बेखौ आं क्लियारलि स्क्रिनाव नोंथांमोननो होनानै होदों बेवहाय नोंथांमोना सोनानै हरनो हागोन बे एकाउन्टआ जाहैबाय बे सुजुलां बसुमतारीनि असे बिदा निरज बसुमतारी बिथांनि एकाउन्ट बे एकाउन्टआव सोना हरब्लानो बे न'खरसिम सफैगोन आरो बे न'खरनिफ्राय बे रांखौहाय सिकित्सा खालामनायावहाय बे रांखौहाय बाहायनाय जागोन